गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। थाम्बनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। नै आं बे समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव सावरायनो नागिरदों। जोंनि बर' हारिनि बर' मिडियामनि फोरोंगिरिनि जेंना आरो बर' स्कुलनि जेंना, जिखुनु जाया समाव बर' फरायसाफ्रा जेंना। नाथाय जोंहा बेबायदिखौ 100आव 1 पइन्टबो जोंहा बुंनो अधिकार गैया। अब्लाबो सासे बर' मानसि हिसाबै बुंनो थाखाय अधिकारखौ दं बायदि साननानै फंनैसो आं बुंनो नागिरदों। जाहाथे बे आंनि बुंलांनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो। दिनैनि बे समाव आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै बर' मिडियाम आरो बर' फोरोंगिरिफोरनि थाखाय दिनै सरकारनि खाथियाव खुद्रिनो गोनां जादों। मानो थाखाय? जोंथ' दिनै बर'फोरनि गेजेराव आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै माखासे सरकारनि सायाव बुंनो गोनां जादों। नाथाय फंनैसो आं बाथ्रा बुंनो गोनाङा जाहैबाय, जोंनि बर' हारिनि गेजेराव जों नुयो साहित्य सभा, साहित्य सभानि जेरैबायदि गाजा गोमजा साहित्य सभाया माने जेरै आसामिसफ्रा गावनि स्टेट थासेयावबो जिबायदि साहित्य सभानि खुंनाय आरो साहित्य सभानि माखासे हाबाफारि लानाय बेबायदिखौ नुयोब्ला बर'फ्रा आलादा रायजो मोननाय बायदिसो जों मोननाय बायदि नुयो। अब्ला माखासे जों बुंबाय थायो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा उपेन ब्रह्मनि माखासे गियानखौ, उपेन ब्रह्मनि माखासे बुंलांनाय खोथाफोरखौ जों बजबनानै माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जों लामा दिन्थिलांनांगोन। उपेन ब्रह्मआथ' बेबायदि माखासे जोंनि खोनानाय, जोंनि आबौ आबैमोननि जों माखासे जोंनि आइ आफानि माखासे खुगानिफ्राय जों माखासे हमदांनो मोन्दों। उपेन ब्रह्मनि गियानाथ' बेबायदि नङामोन। जोंखौ जाय हारिया गादबदों बे बिथांमोननिफ्रायनो रां रुफा लाबोनानै बेसेबांबा नायख'हायै, बेसेबांबा बुंस'हायै साजायनानै स्टेज खालायनानै माखासे बुंस'हायै गाजा गोमजा दिन्थिलांनाया बे जोंनि हारिनि थाखाय माखासे लाजिथावना। उपेन ब्रह्मआथ' बेबायदिखौ बै समावनो जोंनि आबौ आबैमोननि दिनावनो जों खोनाबोदोंमोन। जेब्ला उपेन ब्रह्मआ गावनि न' बांखौनो सरकारा फारसेनिफ्राय गारि गुरानिफ्राय, न' बांनिफ्राय, साख्रि बाख्रिनिफ्राय जेरैबायदि गावनि जाथि बंस, गावनि न'खर, अबाव थागोन, दिल्लीयाव थागोन ना गुवाहाटियाव थागोन ना आमेरिकायाव थागोन, भारत सरकारा सानसे समाव बा आसाम सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेबायदि उपेन ब्रह्मनो माखासे स्कप होदोंमोन। दिनैनि बे समाव उपेन ब्रह्मखौ जेरैबायदि भारत सरकारा स्कप होदोंमोन, दिनैनि बर' लिडारफोरखौ बेबायदि स्कप होनांगौबा गाबोननिफ्राय बिथांमोना आमेरिकायावसो थाहैगोन। जों बेबायदिखौ जों नुनो मोनगासिनो। जेरै साहित्य सभानि माखासे बुंस'हायै, नायबाबो नायख'नो हायै माखासे साहित्य सभा साजायनाय, बेफोरखौ नायोब्ला जोंनि बर' हारिया आलादा स्टेट मोनखाबाय। बर' साहित्य सभाखौ जेरै साजायो, जेरै बुंस'हायै नायख'हायै जेरै साजायो, बेबायदिखौ नायोब्ला बर' मिडियामनि जेंना थानाङा आरो बर' फोरोंगिरिफोरनि जेंना थानाङा, बर' फरायसाफोरनि जेंना थानाङा। आरो जोंथ' मालाबाबो नुवाखै साहित्य सभानि माखासे दैदेनगिरिफ्रा बर' मिडियामाव फरायनानै मोजां मोजां गथ'फोरखौ गोजौ थाखोआव जायफोर सोलोंथाइ लादों बिथांमोननि न'खराव थांनानै साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा मालाबाबो जों बेबायदि गाजा गोमजा बिथांमोनखौ सनमान होनाय जों नुवाखै। नाथाय जों जेब्ला साहित्य सभा खुंगोन अब्ला माखासे बिबान सिलायलायनायखौसो जों नारा नाथा जों नुयो। बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ जों थोंजोङै बुङाबाबो जेरैबायदि जाय हारिया जोंखौ गादबदों, जाय हारिया जोंखौ नासयदों, बिथांमोननिफ्राय रां रुफा लांनानै नायख'हायै, नायस'हायै माखासे जेरै साजायनानै जेरै गाजा गोमजा साहित्य सभाखौ खुङो, बेबायदिखौ नायोब्ला मानो खनले खनले जोंनि बर' फोरोंगिरिफोरनि जेंना, बर' मिडियामफोरनि जेंना, बर' बिजाबफोरनि जेंना, जिखुनु जाया जेंनाफ्रा मानो नुजाफ्लेबाय थादों। दिनैनि समाव साहित्य सभाया आसाम सरकारखौ फंसे माथो होदोंना? जों होनाय नुवाखै। दिनैनि समाव आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै खुथाब खुथाब हर सान माखासे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै खुथाब खुथाब माखासे सरकारनि सायाव खावलायनो गोनां जादों, सरकारनि सायाव खुद्रिनो गोनां जादों। बेबायदिखौ नायोब्ला जों जोंनि बर' हारिनि गेजेराव साहित्य सभानि माखासे
एसेबां गिदिर गिदिर माखासे साहित्य सभाखौ खुंनानै जोङो मा लाब जाखो? जेरै खेबसे साहित्य सभा खुंसेयावनो 5 कौटि 6 कौटि 7 कौटि बाहायोब्ला अब्ला माखासे बे बाजेटखौ खम खालायनानै माखासे जोंनि एसे बासायनानै जायफोर मोजां फरायसाफोरनि थाखाय मोजां जायफोर सोलोंथाइ लादों बे फरायसाफोरनो हेफाजाब होनो हायो। आरो गुबुन बर' मिडियामफोरनि बा प्राइभेट स्कुलफोरनि बर' मिडियामफ्राव जेरैबायदि फारसेनिफ्रायनो जेंना, स्कुलनि अखा हाबा बार बारबा जेरैबायदि अखा सारसननाय, 100आव 1 पइन्टबो आं बुंनो थाखाय आंहा अधिकार गैया। आं सासे बर' मानसि हिसाबै बा बर' हिसाबै फंसे फंनै बुंनो हानाय अधिकार दं खोमा, आरो थानांगोन अधिकारा बयबो। दिनैनि बे अधिकारा थालायाबा जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे जिबायदि आगान सुरलांनांगौ, जिबायदि जौगानांगौ, बेबायदियाव जायफोर दैदेनगिरिफ्राल' अधिकारखौ थायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबाबो जौगानाय नङा। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरिफोरखौल' राजानि आयेन बायदि जों नुगासिनो। सोरबा दैदेनगिरिनि रावखौल' जों गनायनांगौब्ला आरो सोरबाफोर जुदि रायजो राजाफ्रा फंफा फंनै जुदि बुंनो अधिकार मोनाब्ला जोंनि हारिनि गेजेराव जोबस्रांनायनि लामायावसो जों नुगासिनो। जेरै माखासे फोरोंगिरि नांगौ, बे फोरोंगिरिफोरनि जेंनायानो बर' मिडियामखौ गाग्लोबनाय। बे बर'फोरनि माखासे बर' मिडियामफोरनि जेरैबायदि स्कुलफोरखौ दिनै जोबस्रांहोनायनि माखासे हाथियारानो जाहैबाय बे फोरोंगिरिनि जेंना, बिजाबनि जेंना, मोनफ्रोमबो फरायसालिफोरनि जेंनाखौ आसाम सरकारा बा भारत सरकारा जेरैबायदि बर'फोरनि सायाव माखासे नांगौ बायदि माखासे सिलाइनि बाख्लाखौ होनानै बे सिलाइनि बे इन्जिनानो गैयाबा, गुलियानो गैयाबा नों माब्रै सिलाइखौ गावगोन? थिग बेबायदि जानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि जागासिनो दं। बर' मिडियामफोरनि माखासे जेंनाया नैबेबायदि जागासिनो दं होननानै जों बुंबा गोरोन्थि जानाय नङा। ओरैनो बे सिलाइनि बे बाख्लाखौ हरनानै सिलाइनि बे माबाया इन्जिनानो गैया, गुलियानो गैया, अब्ला नों माजों गावगोन? थिग बेबायदि बर' मिडियामनि सायाव आसाम सरकारा बेबायदि बर'फोरखौ जेंना खालायगासिनो। नाथाय जोंनि बर'फोरनि माखासे दैदेनगिरिफोरनि स्वभाबखौ नायोब्ला जेरैबायदि साहित्य सभाखौ नायबाबो नायख'नो हायै, नाहरबाबो नाहरस'नो हायै जेरैबायदि समायना रमायना खुङो, बेबायदि रां रुफाखौ सोरनिफ्राय मोन्दों? बेबायदि बाजेटखौ एसे खम खालायनानै जोंनि बर' स्कुलफोरखौ बा बर' फोरोंगिरिफोरनि माखासे जेंनाखौ, बिजाबफोरनि जेंनाखौ, फरायसाफोरनि जेंनाखौ बेबायदि माखासे बाजेटखौ खम खालायनानै हेफाजाब होनो हायो। आरो लोगोसे आं बुंगोन, जों बुंनांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव सोर फरायसाफोरनि मोजां गोजौ थाखोआव फरायनायफोरखौ साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा थांनानै मालाबा माबा मोनसे हेफाजाब होनाय जों नुदोंना? नुवाखै। जा हायो आबसुनि दैदेनगिरिफ्रा थाइसे थाइनै माबा मोनसे आबसुनि दैदेनगिरिफ्रा फरायसाफोरनि सायाव हेफाजाब होयो आरो गुबुन माखासे आफादफ्रा हेफाजाब होनायखौ जों नुयो। ओमफ्राय साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ जों मालाबाबो सोरबा मोजां फरायनायनि न'खराव थांनानै जों गियान होनायखौ जों मालाबाबो इसेबां माने जों नुस'वाखै। बे नुस'यैखौ साहित्य सभानि माखासे दैदेनगिरिफ्रा उननि समाव माखासे बेबायदि लामा दिन्थिलांनो हागोन ना? आं साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि खाथियाव आं खावलायो, दिनै मानो बर' मिडियामनि जेंनाया दिनै मानो सुस्रांजायाखै? बर' बिजाबफोरनि सायाव मानो सुस्रांजायाखै? बर' हारिनि माखासे जेंनाफ्रा मानो सुस्रांजायाखै? जेरैबायदि बेबायदि माखासे जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा जेरै बै समनि उपेन्द्र ब्रह्मनि माखासे जेरैबायदि सुबिदाखौ सरकारा जासिदोंमोन, बेबायदि दिनैनि समाव जुदि उपेन्द्र ब्रह्मनि बायदि माखासे स्कप मोननायब्ला, जेरैबायदि उपेन्द्र ब्रह्मखौ सरकारा मा नांगौ फारसेनिफ्राय जेरैबायदि सुबिदाखौ जासिदोंमोन, नाथाय उपेन्द्र ब्रह्मआ बेबायदि सुबिदाखौ लायाखै। दिनैनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे सरकारनि सायाव स्कप होजायोब्ला जों गाबोननिफ्राय आमेरिकायावसो जों बे दैदेनगिरिखौ जों नुनो थांगोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आं बयनावबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।